खुलुमबाय आंनि बिरगोस्रि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। आं दा मोनसे गोदान भिडिअ बानायनो नागिरदों। बे भिडिअआनो जाबाय मैथाजों खांख्राइ आरो खांख्राइजों माइसुन्द्रि बाथोन। दा आङो माइसुन्द्रिखौ नागिरहैनोसै। नोंथांमोनहा माइसुन्द्रिखौ सिनायाबा नायनानै लादो माबायदि। फैदो नायलांदो। नै माइसुन्द्रिया बारा गैया गैनाया, फिसा फिसासो जाबाय थाजायोना, बेखायनो नै माइसुन्द्रि बिफाङा बेयो। बे माइसुन्द्रि बिफां नै बावबो दं नैलाय बिसोरबो नैबे फिसा फिसाया। आं दा बेखौ एरखुगोन आरो एरखुनानै लानोसै आरामनो। बेखौ सैनांगौ आरामनो सैनांगौ। बिदि देन्थाफोर माबा रोदाफोर फिसा फिसाखौ गारनांगौ। ओमफ्राय बिदि नै बिदि बिलाइ गोरलै गोरलैखौ होफानांगौ, होमबा गोथावसिन मोदोमो आरो। गयजों दंना रोदा, बेखायनो बारा गयनि रोदाजों सेबथा जादों बेयो हाया। गयनिया रोदायानो मेनलाखा नालाय, बेखायनो बियो रोदा सुनो बारा सान्स मोनाखै आरो। बिफां गिदिर गिदिरनियासो रोदाया गिदिर गिदिर बग्ल' बग्ल' आराम जायो। बे फिसा फिसा नालाय, बेखायनो रोदायाबो फिसा फिसा जादों। खांख्राइजों जा गोथाव मोदोमखायो। बे बिलाइखौ गाज्रि गाज्रिखौ गारनांगौ आरो एसे बिदि गोरलैहां गोरलैहांखौ होनांगौ। एसे आख' फिख' जादों गयजों। बारियाव मैथा खानो फैबाय। मैथायानो बारा मोजां नङा ने हायना? एम्फौ जाजोबनाय होनो। एम्बा गोथाव जागोन बे खांख्राइजों। मिलौलायगोन बेजोंबा। मोजांमोनहाय, बे मोसौफ्रानो गाखु गाखा खालामनानै गाज्रि जाजोब्बाय। बैसिनाव बाजैमोननाव एसे लांनोसै। बे थोद्रायनाय नङाना? बे थोनाय नङा, बाजैमोननाव लांनांसिगोन एसे। मैथ्रु ओंखारबाय नामा? मैथा गोजासो दा, खांख्राइजों मैथा गोजाजोंसो जागोन दा। मैथ्रु बिबार दङ नै हायना, नै फिसायानो हायना। ओइ नै फिसा जोंहाबो गिदिर बिबार दं। मालाबा लांफैनांगौहाय ने। थिं दंलाबायो गोथाङानो खेरेन्दाय दं। बाजैमोननाव मैथाखौ एसे लाबोदेरबाय जोङो। खादायाव ज' लानोसै। बाजैमोननि लाबोदेरनायजों बुरजा जाबाय मैथाया। आब' जोंखौ माबाखौ मोनबोआसै नेरसोन बिलाइखौ मोनफा मोननैल'मोन नै जों बेखौ लानानै नै एसे दंबावो खोमा। नै नेरसोन बिलाइ। जेनेबा थोयो। दोननानै फैदो। आं मिथियो आरो आं साराव दोनबाय। खालायदो
बेखौ ओरै दोनदों नै खांख्राइया थफ्लानै आं आबैमोननिफ्राय बायनानै लायदों खांख्राइ बर' थफ्लानै थफ्लासेयाव 10 थाखा नैबे माइसुन्द्रिजों खांख्राइजों माखासे देगोन आरो मैथाजों खांख्राइजों माखासे संगोन ओमफ्राय बे जोगोनारा दाउजों आरो नै खांख्राइया बाल्थिङाव लखबनोसै आङो हारां-हारांथारहाय अरबाथाय बोखानो हाया आं सायनोसै दा खांख्राइखौ नै ra गाबलायदों मासुमा नै दाबुआ गिदिरथार नै दि आसिखौ गाननांगौ बे आसि नैबे दाबु नै बेयो उदैयाव थायो नै ए जोला इदि गुसेबा जोला जोला थायो नै खांख्राइनि मेगनखौ नुवाखैबा नै मेगना नै बे गन्थं नोंना नङामोनथाय इखौबो गाननांगौ इदिखौबो बिज्लाबखौ बे जोला इदि दैयाव दोनबा नों बोखाव सानदियाव मैलाया गगारो आरो नै गदों आंबा नै मैलाफ्रा नै गदों आंबा मैलाफ्रा फिसा फिसा गोसोम हारांथारहाय नै खेबबा आखाया जनोबो हागौ इबो जोला दंग'आव खन'नानै लायदों आबैमोनहा खांख्राइ बर'खौ माबाजों माथिगालदेब गोरानजों जाबा जनदिस एसे एनै जानायफ्रा हामो नै बे जो खांख्राइया बे जो नै जोआ इदि उदैया गिदिर जायो गुवार जायो नै जोआ नै सिखाखौनो माबायदि खेबदों खांख्राइ दाबुआ फिसा दंमोन नै आयै नै जाव फिसा दंमोन बेखौ बैयाव फुख्रि फिसायाव दैखरनि थांनायाव गारहरहैनां मैलाथार नै इदि मैला थायो बे मैलाया खिगारनो थाखाय दैयाव दोननांगौ नैलाय लेथ्रा गगारबाय आंबा एसे खांख्राइखौ आङो माबाखौ दाबुआरिखौ गारखांनानै बिदि सोमहाबनानै दोनबाय नै मैला ओंखारथारबाय बे मैला ओंखारसान्दि आं मैथाखौ एसे सायबाय आरो दा सायबावनोसै एसे ओंखारबावथोंसै मैला ओंखारथारो बे गुदुंफोरनिफ्रायसो खन'नाय जायोना दाथ' दैज्लां जाबाय माबानि दंग'नि माबाफ्राव खन'नाय आरो बियो आबैमोनहा दंग'आव खन'नानै लाबोदों मैलाया ओंखारथोंसै आं मैथाखौ एसे सायबावनोसै आरो बे माइसुन्द्रिखौबो सायनांगौ माइसुन्द्रिखौ साफा सुनानै रोदाखौ हास'नांगौ आं नै खांख्राइखौ सुखांसै आरामनो बेखौ माइसुन्द्रिया मैलाया माबानायनि दै सोमनानै दोननानैसो ओरैनो एव सोमनानै दोनसै नै खथ्थ' हा ओंखारो नै
हायानो गोदि जलायथारदों हा सिङावसो थांखायो नालाय बेबो बोरायसो गाननोसो सुफिनबावनांगौ आं माइसुन्द्रिखौ साफा खालामनानै लाग्रोखानोसै गोबाव टाइम लाथारो माइसुन्द्रि फोसाबनायावबो बिदि रोदाखौ गारनांगौ आरामनो हो हो साफा खालामनांगौ सायनानै नै एसेल' जालांबाय गाज्रिखौ गारबाय मोजांखौ दोनबाय नै बिदि आराम सैनानै लाबाय आरो मैला गोसोम ओंखारथारबायनो नै मैलाया लेथ्रा खेबनै खेबथामसो सुखांनांगौ बे हा थायोना बे हाया आराम जानायनि गगारनायनि नै एसे इदि सिग्लिनानै सुबानो नै मैला ओंखारो नै मैला ओंखारबाय होनबा इदिखौ गारनांगौ बेखौ गन्थं होनो मा होननाया बोखावबाय नै मेलेमथार नै मेलेमा जि दंखायो बेखौ मेलेमखौ खांख्राइ दाबुजों एरख'नांगौ ओरै आरामसे बिदि बिसंखौ होबा मोजां मोनजाया आरो सोरबा बिदिनो बिसङैनो होनानै जायो नै बिदि साफा एरख'जोब्बाय आरो मेलेमखौ नै मेलेमा बेखौ गानसै बेखौ दा ओरैहाय बस'बा जानायाव साबसिन जायो बेखौ बस'गोन आङो बिदि बस'बाय इखौ इनिखौ गारदो मेलेम बराथार बिदि दाबुजों आराम एरख'नांगौ आराम बोखावखांबाय आङो नै रोसि ओंखारो सोरबा मुगैनो हागौ बे मुगैजाथाव नङा बियो गावनि खांख्राइनि सिङाव थानाय रोसि बियो मालाय दा संबा रानगोन मेलेमफोरबो नै ज'नो आं खोबनानै दोनथ'नोसै खांख्राइ बिजिरखौ आं देनो नागिरदों देयोबा जा मोजां रस ओंखारो मैथाया गोमो जायो जानो मिलौवो दा माखासे देगोन आङो बे बिजिरखौ ओमफ्राय बे बिजिरखौ माखासे ओंख्रियाव होनोसै एसे देनोसै आरो बाथोनावबो एसे होगोन आङो माइसुन्द्रि बाथोनाव दा आं बेखौ देनोसै आसिखौ गारजादों आसिनाय लस जाबायना देबाय आङो नै दोखो दोखो जाबाय खांख्राइ बिसि देनाया ओमफ्राय दै एसे होनानै
बे दैखौ सानैजों सरनोसै आङो हो दाउआबो आं बाव सरनानै लानोसै सानैजों नैबे सानैया बिजिर देनाय आरो बियो ओमफ्राय नै रोसिया गलांबाय बेयाव बिजिरा नांथाबाय आरो रोसियाबो थांबाय नैलाय बिसोरो बेखौ गारनोसै आरो नङाबा बे देनायखौ होबा ख्रेब ख्रेब खाबफ्रा मोनजागोन ना बेखौ गारनोसै आं नैबे खांख्राइ बिजिरनि रोसि देनाय आरो बेबो बिजिर बेखौ दा माखासे होगोन बेहायनो दा संहैनोसै नै बियो देनाय बेखौ गारनोसै बियो देग्लिबाय नालाय मैथायाव होबा ख्रेब ख्रेब मोनजागोन ना बेखायनो बेखौ होला नैबेखौ होनोसै नैबे मैथा माइसुन्द्रि खांख्राइ बिजिर रोसि ओमफ्राय नैबे खांख्राइ बिजिर ओमफ्राय दाबु नैबेखौ बाथोननि थाखाय दोनदों आङो एसे आरो बिसोरो बानलु सामब्राम संख्रै हालदै नैबे मगा दुन्दियाखौ आङो दा बाथोन देनायाव होगोन मोदोमनायनि दा मोनानि सम नालाय कारेन्टआबो गैया मबाइलनि टर्चजोंसो बानायनाय जादों बेखायनो बबेखौबा मोस्लेट नुगोन बेखौ भिडिअ बानायनायाव गाज्रि नुनो हागौ बे वालाव बे मैलाया थाङिनि थाखाय बे पेपारखौ होनाय जादों बेखायनो गोबाव जानायखाय बियो मैला जाबाय आरो गाज्रिनो ओंख्रि आरि गोदौबा बेहाय खफ'आ नांहैयो नालाय बेनि थाखायनो बे पेपारखौ होनाय जादों ओमफ्राय बे पेपारा गोबाव जाबाय नालाय बेखायनो लेथ्रा नुहांबाय आरो एसे आंना साराया दुंबाय दा आङो सामब्राम हरसै दै दंमोन बाहाय बेखायनो बिदि बाथावदों बानलुखौबो हरनानै लानोसै आं बानलुखौ आं देलायासै बिदि गोलावनि हाबाय बांद्राय बानलु गोसाबो जानो हाया आङो थावआव बे हालदैखौ एसे हरनानै लाखागोन खांख्राइखौ एवथ्रमनानै एसे लाग्रोनांगौ आरो नङाबा मैथाखौ एवनानै खांख्राइखौबो ब्र' हरजायो एसे बे खांख्राइया एसे मोनामिनि खारिनि थाखाय एसे एवथ्रमनानै मैथाखौ हरनांगौ खांख्राइयाव बे रोसि थायोना दै थायोना बियो बिदि जाबाय मेलेमा नै माबायदि जाखो आलादा जालायबाय मेलेमा आं संख्रिबो हरनानै लाखानोसै एसे दसे खोबनानै दोनसै
एसे खार गाबा मोनाम गाबानो जायो बेयो बांद्राय एवथ्रामथारबा बे मेलेमा आवलियो आरो खामगोन आं मैथाखौ हरनानै लानोसै रबनायनि खोबनानै दोनसै आं मैथायाबो गावनि दै ओंखारोना नै ओंखारबाय आराम रबथारबाय गावनि दैया रानबाय आं दा दै होनोसै खांख्राया बांद्राय गोबाव लाखाया मोनो दसेनो मोनो नैबे खांख्राइ बिजिरनि रोसि आं बे रोसिखौ एबार होनोसै दा गोदौबा आराम गोमो जासिगोन आरो मिलौवो गोथावनो बिदि देना होबा आराम गोदौथोंसै खोबहाबनानै दोननोसै दा आं खांख्राइ बाथोननि बानलु सामब्राम एवनानै देनोसै सारायाबो फिसा गैला गिदिरावनो एवनोसै आङो फिसाखौ ओंख्रि दङ दैया राननायाबा नै बांद्राय गोरान रानहोला एसेल' रानहोबावनोसै गोमो आराम नुबाय दा कारेन्टबो गैयाना बेखायनो बांद्राय गोमो नुनाय नङा मबाइलनि लाइटजोंसो बानायनाय नालाय आरो मोनाफ्राव बारा गोमो नुखाया ओंख्रिफोरखौ आं साखिनायखांनो संख्रि नांना नांगौया संख्रिया नांबावगौ नालाय आं हरबावनोसै संख्रि गोनांबासो गोथाव जायो ओंख्रिफोरा बरिया टेस्टि जाखाबाय ओंख्रिया हले मोनबाय आंनिया मैथा खांख्राइ ओंख्रिया बन्द खालामबाय आं बे सामब्रामजों बानलुजों एवनानै लाग्रोनोसै आं ओमफ्राय खांख्राइखौ एसे दै होनानै रुनोसै खामबाय नै आरामनो आं खांनानै लानोसै
बे खांख्राइ बिजिरा बाथोननि थाखाय आं दा एवनोसै एसे एवथ्रमनानै दै होनोसै दै दङना बाथोननि हाखौ संख्रै हालदै होनोसै एसे होलायनानै एसेल' आं खोबनानै दोनसै दाखोनखौ रानथारजोब्बाय नै दैया बैयो एसे दोननायाव मेलेम दंमोन ना बेखायनो बिदि जाबाय बे मेलेमा आराम रानथारबाय देनोसै आं दा बन्द' खालामसै नैबे खांख्राइ एवनाय नैबे बानलु सामब्राम नैबे माइसुन्द्रि मगा दुन्दिया एसे नैबे बानलु सामब्रामखौ देग्लिनानै लाग्रोनोसै गेब्लेहांबा बेखौ हरनोसै संख्रि होनानै देनोसै आरामनो बेयो कार्टन बे फाखायाव हांगार नाङिनि थाखाय बे कार्टनखौ होनाय जादों आं दा बे कार्टननि सायावनो देनोसै भिडिअ'आव गाज्रि नुनो हागौ बेखौ बानलु सामब्रामखौ देग्लिनानै लाग्रोसै आरामनो नैबे माइसुन्द्रिखौ आं देना हानानै होनोसै हानानै होबा आराम गेब्लेयो गेब्लेबाय नै आं नैबे खांख्राइखौ हरनोसै एबार आराम देग्लिनानैसै ओइ खांख्राइखौ दोखो दोखो देग्लिजोबनांगौ बाथोना नै गेब्लेजोब्बाय आरामनो जाबाय आं दा बेखौ एरनोसै माइसुन्द्रि गोसाव मोदोमलायबाय जाबाय गोजौआव दोनो गोजौ